लाव फोरोंगिरि गंफा गंफा उखुम खानानै होनो हादों। थार मोनथायजों फोरोंगिरि थिसननायखौ बाख्नायदों सुनजिता बसुमतारिया। सीएम प्रमोद बर'नि दैदेननाय बीटीआर सरकारखौ साबायखर बावहोदों। टेट आनजादाव उथ्रिसारनानै लोगो फोरोंगिरि महरै थिसनजानाय सुनजिता बसुमतारिया। आं दिनै गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो बीटीसी गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। मख'जाथावदि तामुलपुर जिल्लानि गरेसर औगुरि गामिनि सुनजिता बसुमतारिया जुनियायै 2023 मायथाइयाव बीटीआर सरकारजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनानै थांनाय 21 आगस्ट खालारखालि मेरिट लिस्ट फोसावनाय आरो 22 आगस्टआव बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव टेट फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइ राननायाव सुनजिता बसुमतारियाबो थिसनथाइ बिलाइखौ मोननो हादोंमोन आरो लोगो फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइ मोननायनि उनावनो थांनाय 23 आगस्ट खालारखालि जयनिं जादों सुनजिता बसुमतारिया। आं 2023 मायथाइयाव बीटीसी गभर्नमेन्टआ खुंनाय जि टेट आनजाद बेवहाय आं उथ्रिसारनो हादोंमोन। एलपि आरो एमइ मोननैयावबो आं उथ्रिसारनो हादोंमोन आरो थांनाय नैबे 2024 नि 22 आगस्टनि बेवहाय जि एपइन्टमेन्ट होबाय बेवहाय आङो एलपि स्कुलनि एबा गुदि फरायसालिनि आङो थिसनथाइखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो 23 आगस्टआव अलरेडि जइनबो जाबाय। बेनि अनगायैबो सुनजिता बसुमतारिया बाख्नायबावदोंदि बीटीआर सरकारा गोबां गोरिब सुबुंफोरनिफ्राय थाइसेबो रां लायालासेनो थार मोनथायजों फोरोंगिरि बिजाथिफोरखौ सायख'नानै थिसननायखौ लानानै गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'खौ साबायखर बावहोदों। लोगोसे बीटीआर सरकारनि इएम एमसिएलए आरो साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहोदों। आंनि मुङा सुनजिता बसुमतारि। आङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसरनि। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं दिनै गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो बीटीसी गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। आङो 2023 मायथाइयाव बीटीसी गभर्नमेन्टआ खुंनाय जि टेट आनजाद बेवहाय आं उथ्रिसारनो हादोंमोन। एलपि आरो एमइ मोननैयावबो आं उथ्रिसारनो हादोंमोन आरो थांनाय नैबे 2024 नि 22 आगस्टनि बेवहाय जि एपइन्टमेन्ट होबाय बेवहाय आङो एलपि स्कुलनि एबा गुदि फरायसालिनि आङो थिसनथाइखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो 23 आगस्टआव अलरेडि जइनबो जाबाय। बे समाव आङो गिबियावनो बीटीसी गभर्नमेन्टखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसेयैनो बीटीसी गभर्नमेन्टनि सीएम बिथांमोन गोनां प्रमोद बर' सार बिथांखौ माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बिथांमोना मेरिट बेसिसाव सायख'नानै थिसनथाइखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे समाव जोङो माखासे खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों जिहेतु एपइन्टमेन्ट राननायनि बेलायाव बेले बेजे सोमजिदों होननानै बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बे बिथिङाव आं आंनिफ्राय बेखौनो बुंनो सानोदि दा बिथांमोना मेरिट बेसिसाव माने सायख'नानैसो माने थिसनथाइखौ होदों आरो जोङो जोंनिफ्राय थाइसेबो बेबायदि रां होनानै माने होनो मोनाखै आरो जोङो दा बिथांमोना माने लिगेलि सायख'दों बिनि थाखाय बिथांमोननिसिम माने रोजा रोजा साबायखरखौ बावहरो। दा बुंदों माने माखासे बेले बेजे सिङाव माखासे माबा दङ होननानै नाथाय जों बेबायदि मोनाखै आंनि फारसेनिफ्राय आरो जोंथ' ओरैनो दुखिया गोरिब न'खरनिफ्राय दा जों बेबायदि रां होनो हानाय जोंनाव गोहोबो गैया। दा बिथांमोना दि ओंखायनो थाइसेबो बेबायदि रां लायालासेनो दि जोंनो थिसनथाइखौ होदों बिनि थाखाय माने गोसो गोरबोनिफ्राय बीटीसी गभर्नमेन्टखौ साबायखर बावहरो आरो बेजों लोगोसे जोंनि बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमोद बर' सार बिथां आरो गासैबो इएम एमसिएलए सार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि माने साबायखरखौ बावहरनाय थाबाय। बीटीआर सरकारा लाइमोनफोरखौ फोरोंगिरियाव थिसननानै गंफा गंफा उखुम खानानै होनो हादों। थार मोनथायजों फोरोंगिरि थिसननायखौ बाख्नायदों सुनजिता बसुमतारिया।
सीएम प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों। टेट आनजादाव उथ्रिसारनानै लोगो फोरोंगिरि महरै थिसनजानाय सन्जिथा बसुमतारिया आं दिनै गोजोननाय मोन्दों आरो गिबियावनो बिटिसि गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। मख'जाथावदि तामुलपुर जिल्लानि गरेसर औगुरि गामिनि सन्जिथा बसुमतारिया जुनियायै 2023 मायथाइयाव बिटिआर सरकारजों खुंजानाय टेट आनजादाव उथ्रिसारनानै थांनाय 21 आगस्ट खालारखालि मेरिट लिस्ट फोसावनाय आरो 22 आगस्टआव बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव टेट फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइ राननायाव सन्जिथा बसुमतारियाबो थिसनथाइ बिलाइखौ मोननो हादोंमोन आरो लोगो फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइ मोननायनि उनावनो थांनाय 23 आगस्ट खालारखालि जयनिं जादों सन्जिथा बसुमतारिया। आं 2023 मायथाइयाव बिटिसि गभर्नमेन्टआ खुंनाय जि टेट आनजाद बेवहाय आं उथ्रिसारनो हादोंमोन। एलपि आरो एमइ मोननैयावबो आं उथ्रिसारनो हादोंमोन आरो थांनाय नैबे 2024 नि 22 आगस्टनि बेवहाय जि एपइन्टमेन्ट होबाय बेवहाय आङो एलपि स्कुलनि एबा गुदि फरायसालिनि आङो थिसनथाइखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो 23 आगस्टआव अलरेडि जइनबो जाबाय। बेनि अनगायैबो सन्जिथा बसुमतारिया बाख्नाय बावदोंदि बिटिआर सरकारा गोबां गोरिब सुबुंफोरनिफ्राय थाइसेबो रां लायालासेनो थार मोनथायजों फोरोंगिरि बिजाथिफोरखौ सायख'नानै थिसननायखौ लानानै गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'खौ साबायखर बावहरदों। लोगोसे बिटिआर सरकारनि इएम एमसिएलए आरो साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। आंनि मुङा सन्जिथा बसुमतारि। आङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसरनि। दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं दिनै गोजोननाय मोन्दों आरो गिबियावनो बिटिसि गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। आङो 2023 मायथाइयाव बिटिसि गभर्नमेन्टआ खुंनाय जि टेट आनजाद बेवहाय आं उथ्रिसारनो हादोंमोन। एलपि आरो एमइ मोननैयावबो आं उथ्रिसारनो हादोंमोन आरो थांनाय नैबे 2024 नि 22 आगस्टनि बेवहाय जि एपइन्टमेन्ट होबाय बेवहाय आङो एलपि स्कुलनि एबा गुदि फरायसालिनि आङो थिसनथाइखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो 23 आगस्टआव अलरेडि जइनबो जाबाय। बे समाव आङो गिबियावनो बिटिसि गभर्नमेन्टखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसेयैनो बिटिसि गभर्नमेन्टनि सीएम बिथां मानगोनां प्रमोद बर' सार बिथांखौ माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बिथांमोना मेरिट बेसिसाव सायख'नानै थिसनथाइखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे समाव जोङो माखासे खौरां बिजोङाव जों नुनो मोन्दों जिहेथु एपइन्टमेन्ट राननायनि बेलायाव बेले बेजे सोमजिदों होननानै बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बे बिथिङाव आंनिफ्राय बेखौनो बुंनो सानोदि दा बिथांमोना मेरिट बेसिसाव माने सायख'नानैसो माने थिसनथाइखौ होदों आरो जोङो जोंनिफ्राय थाइसेबो बेबायदि रां होनानै माने होनो मोनाखै आरो जोङो दा बिथांमोना माने लिगेलि सायख'दों बिनि थाखाय बिथांमोननिसिम माने रोजा रोजा साबायखरखौ बावहरो। दा बुंदों माने माखासे बेले बेजे सिङाव माखासे माबा दङ होननानै नाथाय जों बेबायदि मोनाखै आंनि फारसेनिफ्राय आरो जोंथ' ओरैनो दुखिया गोरिब न'खरनिफ्राय दा जों बेबायदि रां होनो हानाय जोंनाव गोहोबो गैया। दा बिथांमोना दि ओंखायनो थाइसेबो बेबायदि रां लायालासेनो दि जोंनो थिसनथाइखौ होदों बिनि थाखाय माने गोसो गोरबोनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टखौ साबायखर बावहरो आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमोद बर' सार बिथां आरो गासैबो इएम एमसिएलए सार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि माने साबायखरखौ